जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि सुबुंखौ 7 साननि गेजेरावनो जिउ जोबथा साजा। खुलुमबाय, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि सुबुंखौ 7 साननि गेजेरावनो जिउ जोबथा साजा। बे आयेनखौ बबे स्टेटआव आरो सोर सरकारा लाबोनो थांगासिनो दङ आङो नोंथांमोननो गुवारैनो फोरमायनानै होनो सानदों। नोंथांमोनाबो नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै लाब्लानो जाबाय। रायजोफोर, जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ 7 साननि गेजेरावनो जिउ जोबथा साजा। सोनाब बेंगलनि तृणमूल कंग्रेस सरकारा लाबोगोन बे आयेनखौ कलकातानि जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि बिथिङाव बे बाथ्राखौ फोसावो गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा। रायजोफोर, नोंथांमोना खोनाखाबाय, सोनाब बेंगलनि तृणमूल कंग्रेस सरकारा एबा सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथांमोना बे आयेनखौ खालामनो थांगासिनो दङ। रायजोफोर, आंनि बायदिब्ला बेबायदि आयेन खालामनाया जोबोद मोजां जादों होननानै आङो सानो। थारैनो जोंनि आसामावबो बेबायदि आयेनखौ थाबैनो खालामनो नांगौ, अब्लासो गिगोन, नङा होमबा रायजोफोर? जिनाहारि खालामग्रा दुथां सुबुंखौ 7 साननि गेजेरावनो जिउ जोबथा साजा होब्लासो, जिनाहारि खालामग्रा दुथां सुबुंखौ 7 साननि गेजेरावनो फासिनि साजा होब्लासो, अब्लासो बिसोरखौ नुनानैनो गुबुनाबो गिगोन। बिसोरखौ नुनानै गुबुनाबो आइजोफोरनि सायावहाय एबा आइजोफोरखौ, हिन्जाव माहारिखौ गाज्रि गोसो लानानै गाज्रि नोजोरजों नायग्रा दुथां सुबुंफोरा गिनानै बिनिफ्राय गोजान जानानै थागोन। अब्लासो जोंनि आसामाव, जोंनि सारा भारतआवहाय बेबायदि आइजो माहारिफोरखौ, हिन्जाव माहारिफोरखौ रेप खालामनाया गैया जागोन होननानै आङो बे समावहाय साननानै मोनहरदों। थारैनो बेबायदि आयेनखौ जोंनि आसामावबो खालामनो नांगौ। जोंनि आसामाव जोङो नुगासिनो दङ, MP बिसायख'थि जोबनायनि उननिफ्रायनो सानफा साफा हिन्जाव मानसिफोरखौ एबा आइजो माहारिफोरखौ मुस्लिमफोरा जिनाहारि खालामबोबाय थानायखौ जोङो नुगासिनो दङ। नाथाय बिनि थार बिजिरनायखौ जों दासिमबो मोननो हायाखै। MP बिसायख'थि जोबनायनि उनावनो दुधनियाव 2 उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ हानजायै जिनाहारि खालामजानाय उन्दै हिन्जावसानि बिदा हिर'नय खाख्लारिखौ गोफार हाथियारजों गाग्लोबनानै जिउ खहा खालामनाय, बिनि थार बिजिरनायखौ, जास्टिसखौ दासिमबो जों बर' हारिया मोननो हायाखै। बे जोबोद दुखुनांथावना, नङा होमबा रायजोफोर? जोंनि बर'फोरा मालाबा थार बिजिरनाय मोनफेरदोंना? जों बर'फोराथ' मुस्लिमफोरखौ, गुबुन हारिफोरखौ बेफोरबायदि अयथासार, अयनाय, जिनाहारि खालामाखै। नाथाय जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ, आइजो माहारिफोरखौसो गुबुन जातिफोरा हानजायै जिनाहारि खालामनाय, बायदि बायदि खालामबोबाय थानायखौ जोङो बै समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ। नाथाय जों बर'फोरा दाबो बिनि थार बिजिरनायखौ मोननो हायाखै। बेबायदि आयेनखौ जोंनि आसामावबो खालामनो नांगौ होननानै आङो सानदों। रायजोफोर, नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामलायबानो जाबाय। रायजोफोर, बे समाव जोङो नुनो मोनबावदों BJPनि EM रेव रेवा नार्जिहारिया EM बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय होननानै जोङो बे समाव मोनथि मोननाय जादों। BJPनि EM रेव रेवा नार्जिहारिया थांनाय 15 आगस्टनिफ्रायनो आंजोंनो BJPनि अक्सिजेनजों दिनै UPPL सरकार BTS जानानै दं, प्रमद सरकार गसंनानै दं, बेखौ दिनै बावनो नागिरदों। गाव सरकाराव थासेयावबो BTR सरकारनि हेंथा बाथ्रा बुंबोबाय थानायनि थाखाय EM रेव रेवा नार्जिहारिखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायबाय होननानै जों बे समाव मोनथि मोननाय जादों। रायजोफोर, जिखि राजनितिक हानजायानो जाया मानो, जिखि राजनितिक दोलोआनो जाया मानो, राजनितिकआनो जा, जिखि आफादानो जा, गावबा गाव मोनफा मोनफा संबिधान थाखायो। बे संबिधाननि बारगा खामानि मावोब्ला जिखि दैदेनगिरियानो जाया मानो, सोरबा EM, MCLA, सोरबा मिनिस्टार, सोरबा MPयानो जाया मानो, संबिधाननि बारगा खामानि मावोब्ला, संबिधाननि बारगा बाथ्रा बुङोब्लाथ' बोख्लाय जाखागोन, नङा होमबा रायजोफोर? थिग जानो हागौ EM रेव रेवा नार्जारि बिथाङाबो गावसोरनि BJPनि संबिधाननि बारगाया बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जानो हागौ। बिनिखायनो बिथांखौ EM बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों। रायजोफोर, बेबायदिनो माखासे MCLA दंबावो BTR सरकारनि हेंथा बाथ्रा बुंनाय, BJP दोलोनि जानानै, जेरै EM रेव रेवा नार्जारि बे सासे जाबाय। जेनेबा बिनि अनगायैबोथ' उरुप कुमार देयाबोथ' बुंदोंमोन ना साननैसो सिगाङावहाय BTR सरकारनि हेंथायै
उरुप कुमार देयाबोथ' बुंदोंमोन बेखौबोथ' बिबारनिफ्राय बोख्लायनांगौमोन। दा जोंनि बर' मानसिखौल' बिबारनिफ्राय बोख्लायनानै बै उरुप कुमार देया मा गुबुन जातिखाय बेखौ बोख्लायला नामा? बेबोथ' बिटिआर सरकारनि हेंथायै माखासे एलिगेसन लाबोदोंमोन ना। उरुप कुमार देखौबोथ' बोख्लायनांगौमोन, बेखौ मानो बोख्लायाखै? जोंनि बर'खौल' हायो नामा, गुबुनखौ हाया नामा? बे मोनसे साननो गोनां जानानै फैदों। जोंनि आसामाव मोनसे गोदान आयेन फोसावनो थांगासिनो दङ। साननैसोनि उनावनो बे आयेनखौ जोंनि आसामाव खालामनाय जासिगोन। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै लाबोनाय जाबाय। नोंथांमोनाबो फरायलां। जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दाननि सिगां नटिस होग्रोनांगोन। जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दाननि एबा 6 मासनि सिगाङावनो सरकारनो नटिस होग्रोनांगोन। साननानै नायलाय रायजोफोर माबायदि जाहैगोन। फैगौ 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय बे गोदान आयेनखौ आसामाव थिसननाय जागोन होननानै आसाम आयेन आफादाव बुंथिदों CM हेमन्त बिश्व शर्माया। रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय। दा नोंथांमोना बे आयेननि सायावहाय माबायदि सानदों, बे आयेना मोजां जागोन ना गाज्रि जागोन, नोंथांमोना कमेन्ट खालामलायबानो जाबाय। स' रायजोफोर आं बेसेखिनि आपडेटखौनो लानानै फैदोंमोन। आंनि भिडिअ'आव बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर'निनो इउटुबार होननानै आं नोंथांमोननिफ्राय आङो निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। एसेनोसै रायजोफोर, जै बर' हारिनि।